मिथिया होमबालाय बासआव फैग्रोदो औ आंनाव रिसार्जबो दङ सिलबो दंखायो बेखौनो लाना फैदो नों ओमफ्राय बे नों दहाय लिरनाय एप्लिकेसन नोंखौ नांगोन ना बेंकआव आं आइनो खोन्थाहरसै मिथिबाय हाबैदोल' रावनिबो गैया सोरबा गैथ'वा फिलफिलिजों फैदो रायजोनिसो थांगोनलै आरो नों बेजों फैदो बेजों थांफिननांगोन ना आं बासआव दंखायो दासो बासआव मोनफैदां दे फिलफिलि लिंहरदो सोरखौबा ओमफ्राय आं आइनो खोन्थाहरखानोसै हो लाइभसो होदों आं लाइभ होनानै बे जों रायज्लायनायखौलाय दहाय आंखौबो नुदोंलै मोसानायाव दा साला हाबनानै लाइभ होनांगौ गोसोसो ओइ मोसा